हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ फरायनाय थालायबाय दे ओमफ्राय आं बुंखादोंमोन ना आङो फार्स्ट डेजों सेकेन्ड डेजों मोनसे हगारगोन ना ओमफ्राय दिनै बेखौनो नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ दिनैथ' सेकेन्ड डे दिनै फुजायाथ' मैया होखांबाय ओमफ्राय नै दिनैयो ओरैनो थालिर गायनायाव लागायसिगोन नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ मैयानिबो दिनैनिबो Ơi, số xe nào hả cài? Hey, Đúng đang nhiều vậy chứ không? hey, xe khởi lại thấp. Saya fir kayang iya biji pun apa? Kawan bi kedai. Hey, apa nih? Wih, tinggal mana kau? Kindal kola. Bes. Fujani nama गावबाय एसे खनथाम गावबाय दे आयु वाव लाइट गेजेराव थांनानै आराम मोनलायलायदों Supaya menarik sih bang. Wah, beeraina ya Babua. Beeraina Fibai. Beeraina Fibai. खाथिनि आदैजों थांनानै बाबुआ मेथाइ लानानै फैबाय दे बैखौ गावना देखायदो जे बाबुआ आराम मोनगोन नायनो हेपि दिवाली बुंदो दे खनसे दे हेपि दिवाली दे खनसे होनबावदो हेपि दिवाली होनलाय मा मेथाइ बे मा मेथाइ होनलाय मेथाइ नङा बावलिसोनो मेथाइ नङा बावलिसोनो Kakak sama naik naik. Huru. Didengkan deh harsingnya. Haya sama बै फाकियावसो खालामनांगौ मोनलै हाया सम माबाना फाकियाव खालामा मानो बाबाया मोसादो आरोबाव मोनसे बाव Happy Diwali ना बाबू Để nó món này số nào, ấy kia nó món này.
फट' खेबनो मोजां थाङोबाबो मोजांखौनो थाया बाबानो एकदमबारे दलरखौनो थाया आरोना फट'गान मोनसेबो मोजां जालायाखै मालाय जोंहा बायनो हाया बिदिखौ खोरखिजोंनो नाहरबाय बे आं ओमफ्राय नै बैहाय एकदमबारे दाउ हांसो ओमफ्राय मा होनदोंथाय खाथियाव थांनो हायाखै खेला होदों गेलेग्राफोराबो एकदम जाफैना गेलेबायबो आरोना ओमफ्राय जों नैबेनि मुर्तिखौ खुलुमनो सानदोंमोन जायासै गाबोन खुलुमनोसै ओमफ्राय नोंथांमोना नै एबार नेक्स्ट देनिखौ नायदो एबारो क्या खाया बाबू क्या खाया क्या कर रही है खुशेर दीदी बाबा नै जि गिदिर गिदिर थांफैया दे ना माबा होआबा लागायनानै नोङा नोङो ओइ मेक्सआ इयाव होनानै फैया मेन बायदि सासेखौ नाय नोङो La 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 नायना नायना फैना बाबा थां फै बाबाजों फै दिनै आंहा लागायबाय नै एकदम गाखोलायनाय मैयाहाय सासेया लागायदोंमोन दिनै आं लागायलायबाय अरे बिलाइया एसे बोथ्रो खामगोन थाबाय ना खेंख्रा जादों नाय समान जादों बाबा माबायानो गनानै खेंख्रा Ini second day Diwali. The happy Diwali, the happy Diwali. The ayo, the happy Diwali the. Thích câu hả? Wow, golinci. Golinci. The happy Diwali. ओमफ्राय नै दाथ' जोबखांजोब्बाय बमखौ गावला आङो दिनै गावासै ओमफ्राय जों बे खाथिनिखौ खुलुमहैनो नागिरदों जों माने आं बाबुखौ लानानै खुलुमहैना फैनोसै आइयाबो थांनाय नंला खोमा जायखिया खुलुमहैनोसै आरो मैयानो खुलुमहैनो नंदोंमोन खिन्थु जायासै दिनैसो खुलुमहैनोसै ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननो सानबाय ओमफ्राय जोबनायाव खनसेबाव नोंथांमोननिसिम जोब्बायबाबो हेपि दिवाली जानो मना फैबाय होनदो बाबु दे हे मा सालायदो हामा न' मना फैबाय जोङो ना बाबु जों न' मना फैबाय दिनै बम गावला हामालै बाबु हामा थोद नै सोलायलायदों हामा
모장 치는데 무장. Coba. deh happy Diwali ndak boleh konser deh happy Diwali mian bayi deh konser boleh 네. deh happy Diwali buja deng abi jeng 이쁘게만 살아야지 오늘. buja deng abi jeng buja deng salah apa 모장 다 살아 치는 거. hama salah deh kami tadeng babu kajia Bukazia salah deh kami tadeng Coba gila coba. Sebai yang gila sebai. Deh happy Diwali dah kunci Ada deh. bopi baju. Happy Diwali deh. Deh Ada bopi baju. Tết mà phi bầu đừng biển. Phi bầu đừng. Hama Pi baju. hama hama Pi baju. hama deh. Pi baju pi. Masa tadi sana. Video ko bikin yang dan hone say di Bali. Berarti ni sebai kapan tu pun mama jaja niyo. Kapan ni lagi ya. Saya kurang naik bagi sini sim. Thank you so much. Next video love you again. Bye bye. Bye deh sana deh. Bye bye. Aku mau. Masih